Hello लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि आदा निसान YouTube चेनेलाव बरायनो लाग्रोबाय दिनैनि भिडिअ जाहैबाय आनबक्सिं खालामनाय फ्लिपकार्टआव मोनसे ब्लुटुथ स्पिकाराव एमआई कम्पानिनि अर्डार खालामदों दा बेखौ आं आनबक्सिं खालामसै दा नायलांदो नायदो एमआई कम्पानिनि वाव नै बे फिथा माखासे मिनि माबा आरो माब्रै दा नै बेनो बुस्थुआ आं अर्डार खालामनाया ब्लुटुथ स्पिकार बे सिङाव जेबो गैला दा बे मोननैल' बुस्थु र' आं मबाइल लायनि दा मबाइल ब्लुटुथ कानेक्ट खालामसै Power on. Scan जायाखै Pairing. Connected. Connect जाबाय दा दा खोनासंनायदो मावनो दांनो हागौ दे आमोल अनजालि आलु खदाल जावनोबो हागौ दे सोरखारि चाकरि गैला सोरखारि चाकरि नामोला बेजोंनो जाहोगोन लांगोन आं रानि बुस्थुआ मोजां बिनि प्राइसआ बोरै होनसै आं where is
799 799 top. Rich बेनि compact. मडेल नामा जाहैबाय MI कम्पेक्ट ब्लुटुथ स्पिकार 2 My ML bag look better top. long better live in bluetooth mic My आंबो बायनो हागोन सामनाबो अनलाइन बायनो अफलाइनावबो मोनो आंबो दहायसो मिथिदों अफलाइनाव मोनो होननानै मिथियामोन ओंखायनो अनलाइनाव ओमफ्राय भिडिअखौ मोजां नुदोंबा लाइक खालाम नै जोंना दलनिया थिनदों ओमफ्राय शेयार खालामना हो आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो बेल आइकनाव थुनानै नटिफिकेसन अलखौ होनानै जाहाथे आंनि भिडिअ आपल'ड होनाय लोगो लोगो नोंसिनियाव सौहैयो जाहाथे नुग्रोयो नोंसोरो